स्निजि नं मासबाद एलएसनि सिङाव 1 नं पुहुराबारि गेलेग्रा फोथाराव गामि ओनसोलनि मोजां गेलेगिरिफोरखौ साबख'ना गोजौ फारसे लांनो आसाम सरकारनि नोजोर आरो थांखिजों खुंजाबाय थानाय एलएससि लेभेलनि खेल महारनखौ दिनै 70 नं मासबाद विधान सभानि एमएलए चरन बर'आ बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गेलेगिरि बिथांमोनखौ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों गोसो थुलुंगाखां होयो आरो ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नानै गोजौ फारसे गेलेहोनायनि नोजोर होनायखौ फोरमायो। 70 नं मासबाद विधान सभानि एमएलए चरन बर' बिथाङा फारसेथिं मासबाद एलएससि खेल महारननि मासिगिरि डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा आसाम सरकारनि बे हाबाफारिखौ जोबोद बाख्नायदों। लोगोसे गामिनि रायजो राजा आरो गेलेगिरि बिथांमोनखौ बाहागो लाना हेफाजाब होनो आरो ओनसोलनि मेलेमजिबि गोरों गोराफोरखौबो गेलेनाय बिथिङाव सांग्रांथि लाबोनो खावलायदों डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा। दिनै बेवहाय 1 नम्बर पुराबारिनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय जोङो गोबां गथ'फोर गेलेगिरि गथ'फोर नुनो मोनदों। दा बे खारनानो जाहैबाय दिनै जोंहा बेहाय आसाम सरकारनिफ्राय जिथु खेल महरन होनना मुं दोननानै जिथु गेलेनाय बादायनाय बा सोलिगासिनो दं बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव। गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय जिथु गथ'फोरखौ गामि एलेकानिफ्राय जिथु बिसोरनि रोंगौथि बेखौ बासिख'नानै लाबोनायनि मोनसे प्रसेसता बियो नाजानाय। दा बेवहाय जोंनि गामिनि रायजो राजा बा गथ' गथायफ्रा बुजिनो सेस्था खालामनांगोन। जोंनि गोरों गोराफ्रा मोनसे एवारनेस लाबोनो सेस्था खालामनांगोन। दा बेवहाय दा जोङो थोंजोङै बाख्नायनो लादों मा जोंनि मासबाद समस्तिनि जिथु एमएलए सार चरन बर' सारा जेरैबादि इनिसिएटिभ लादों जोबोद बाख्नायथाव। जे दिनै बेवहाय जेसेबां बादायगिरिफोर दंफैयो दा बिसिडिसि वाइसनिफ्राय जिथु फैदों दा बेवहाय जोंखौ थुलुंगानाय बा बिसिडिसि वाइसनि गथ'फोरखौ थुलुंगानाय बेफोराव जोबोद सेस्था खालामदों। बेखायनो आङो जिथु खेल महरन जिथु मासबाद एलएससिनि चेयारमेन जानानै आं दिनै चरन बर' सारखौ जोबोद धन्यबाद होनो। दा बेवहाय दिनै जों प्रथम जागायजेननाय हिसाबै जों बेयाव दिनैनिफ्राय लानानै 6 तारिखसिम जोङो फुटबल गेलेनायखौ बेवहाय होगोन। बेनि उनाव भलिबल जागोन, ख'ख' जागोन, बेनि उनाव एथलेटिक्सआ जागोन, मासबादाव मोनसे जयैनो जागोन, मासबाद एलएससि हिसाबै जागोन। बेवहाय जोङो माने गोबां डिस्टेन्सनि उसुबिदानि थाखाय जों बेहाय एथलेटिक्सखौ लानो हायाखै आरो मोननैसो फिल्डआव जों बोखावनानै होनो गोनां जादों। दा बेवहाय माखासे खेल सालायनायाव एसे एनै प्रब्लेम जायोब्लाबो जों गथ' गथायनि थांलाय फैलायनि सुबिदाखौ नायनानैनो जोंनि मासबाद एलएससिया जोबोद गोलाव बा गुवार हिसाबै जोङो 2 बा 3 फिल्डआव बेबायदि लानाय जादों। मेइनलि फुटबल गेलेनाय जागासिनो दं दायो। फुटबला 6 तारिखसिम जागोन नैबे फिल्डआव। ओमफ्राय भलिबला 7 तारिखनिफ्राय जागोन, ख'ख' जागोन, काबादि जागोन। दा एखे गेलेनाया बेबायदिनो मासबादावबो सोलिगासिनो दं आरो बिसोरनि जिथु गेलेनाय रोंगौथि बेखौ एलएससि हिसाबै सायख'नाया बेवहायनो सोलिगोन। बिनिफ्रायनो जेननाय आरो देरहानाय बे मोननैबो टीमनिफ्राय रोंगौथिखौ नायनानै बिसोरखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव एलएससि वाइस फाथायहरनाय जागोन। অসম চৰকাৰৰ এইবাৰ যি প্ৰথম ইনিচিয়েটিভ গাঁও অঞ্চলৰ টেলেণ্ট থকা খেলুৱৈসকলক মানে ওপৰ লেভেলত লৈ যাবৰ কাৰণে যি সুযোগ দিছে এইটো ভাল হৈছে। ইয়াৰ বাবে মই আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ যাচিছোঁ। তো আজি আমাৰ সমষ্টি লেভেলৰ খেল আৰম্ভ হৈছে। বিচিডিচি লেভেলত হৈ গ'ল। তো আজি সমষ্টি লেভেলত আমাৰ 3 জাগাত চলি আছে। আমাৰ এটাই মানে ইচ্ছা এইটো হ'ল এতিয়া যেহেতু আমাৰ বিচিডিচি লেভেলত খেলিব বা বিচিডিচিৰ পৰা টিম এটা আহিছে, কিন্তু তেওঁলোকৰ মাজত যি চেম্পিয়ন টিম হ'ব এইটো অলপ ভাল টিম আমি পঠাবৰ কাৰণে ইচ্ছা কৰিছোঁ, যাতে ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল আৰু আমি ষ্টেট লেভেললৈকে খেলিব পাৰোঁ। তো তাৰ কাৰণে এতিয়া যিহেতু খেলবিলাক চলি আছে আমি চাই আছোঁ, ভাল প্লেয়াৰবিলাকক আমি নজৰ দি আছোঁ আৰু এই ভাল প্লেয়াৰবিলাকক আমি বাছনি কৰি যি দলটো চেম্পিয়ন হ'ব তো এইবিলাক টিমটো আকৌ ভাল কৰি পেলাই যাতে আমি ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল ভালকৈ খেলি আমাৰ সমষ্টিৰ নামটো আনিব পাৰোঁ, ইয়াৰ কাৰণে চেষ্টা চলাম। আৰু বাকীটো আমি যথেষ্ট উৎসাহ যোগাইছোঁ, যিহেতু খেলৰ খুব ধুনীয়া এটা প্লেটফৰ্ম পাইছে খেলিবৰ কাৰণে, যাতে আমাৰ ল'ৰা ছোৱালীসকলে চবেই ইয়াৰ হেৰিটো লয়, সুবিধাটো লয়, বেনিফিটটো লয়। তাৰ কাৰণে আমি ল'ৰা ছোৱালীসকলক ওলাই আনিবৰ কাৰণে বহুত চেষ্টা কৰিছোঁ।